हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आं दिनै नोंसोरनि गेजेराव आसाम टेट 2021 नि सिलेबास बायदियै बर' आयदानि थि दिन्थिग्रा दाजाबदा आयदाखौ नोंसोरनि गेजेराव दिनै लाबोदों बेखायनो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो फैदो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनि थि दिन्थिग्रा दाजाबदाफोरा बिसान फोरमायग्रा महरनि सिगाङाव दाजाबदा महरै जनानै मुंमानि गुनखौ दिन्थियो बेखौ बिसान फोरमायग्रा थाइलालिबो बुंनो हायो मानोना थि दिन्थिग्रा दाजाबदा गैयाब्ला बिसान दिन्थिग्रा थाइलालि दानो हाया जेरै सासे मानसि एबा मानसि सासे बेयाव साखौ गारनानै से मानसि एबा मानसिसे बुंनो हाया एबा बुंनाय जाया जाय दाजाबदाया बिसाननि सिगाङाव जनानै मुवा बेसाद जिब जिबिनि अनजिमा बिबां एबा महर मुस्रिखौ थारै दिन्थियो बेखौनो थि दिन्थिग्रा दाजाबदा बुंनाय जायो गाहायाव माखासे थि दिन्थिग्रा दाजाबदा बाहायनायखौ दिन्थिनाय जाबाय आथुम गुन्द्रा एबा बेगर हारिनि मुवाखौ आखाइजों हमथुमनाय ओंथियाव बाहायजायो जेरै माइरं आथुमसे आथुमनै मैदा सिबिं आथुमथाम बायदि बायदि आखा खोथिया आरिखौ बुन्दासे खाथुमनाय ओंथियाव जेरै खोथिया आखासे थालिर आखानै बायदि बायदि आथि फिसा गोलाव नाथाय गोरा मुवा जयै थानाय एबा आखाइजों खाथुमनायखौ फोरमायनाय ओंथियाव बाहायनाय जायो जेरै एंखोर आथिसे बन आथिनै आथिथाम नोलो आथिब्रै गन बायदि बायदि खेन्दा रग' रग' मुवा बेगर माइरं दालि आरि फोरमायनो बाहायनाय जायो जेरै माइरं खेन्दासे खाव मुवा एबा जिरादनि समान समान बाहागो दिन्थिनो बेखौ बाहायो जेरै औवा खावसे गय खावनै बायदि बायदि खान्दि गय आरि फिथाइनि ब्रै बाहागोनि सेखौ फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो जेरै गय खान्दिसे बायदि बायदि गं गथा गोरा आरो गेदेर एबा फिसा मुवाखौ फोरमायनो बे सोदोबखौ बाहायनाय जायो जेरै गन गंनै न' गंसे लावथि गंथाम गंब्रै गारि गंबा दो बायदि बायदि गां गुवार आरो गोबा महरनि मुवानि अनजिमाखौ फोरमायनो बेखौ बाहायनाय जायो जेरै लेखा गांसे बिलाइ गांनै बिजाब गांथाम गांब्रै दावगां बायदि बायदि गर बेगर एबा बेगर महरनि फिसा मुवा दिन्थिनायाव बेखौ बाहायनाय नुनो मोनो जेरै माइ गरसे सबाय गरनै खावरि गरथाम बायदि बायदि गायना थुरि जिगाब एबा बेबायदि हारिनि गोलाव बिलाइ आरिखौ जयै खाथुमनायाव दिन्थिनो बाहायनाय जायो जेरै थोरि गायनासे थोरि गायनानै बायदि बायदि गुर गोबा गुवार गोरा मुवाखौ फोरमायनायाव बाहायनाय जायो जेरै फाल्ला गुरसे फिथा गुरनै बायदि बायदि गरद दैलाव मुवानि एसेल' बिबांखौ फोरमायनो बाहायनाय जायो जेरै साहा गरदसे दै गरदनै बायदि बायदि थं गिदिर गोथों गोलाव गोरा मुवाखौ दिन्थिनो बेखौ बाहायनाय जायो जेरै खुन्थिया थंसे दंफां थनै बायदि बायदि थ गोरा आरो गथा गोलाव बेसादखौ फोरमायनो बाहायनाय जायो जेरै औवा थसे बन थनै बन्थ थब्रै बायदि बायदि थर दुलुर एबा दुलुरहां गोरा मुवाखौ दिन्थिनो बाहायनाय जायो जेरै हाथर थरसे अन्थाइ थरबा मार्बल थरथाम बायदि बायदि थरथिं लाव लाव मुवानि फिसा फिसा बाहागो एबा फिथर फोरमायनो बाहायनाय जायो जेरै थरथिंसे दै मौ थरथिंनैसो बायदि बायदि थोब लबार बिगुर आरो प्लास्टिक आरिजों बानायनाय दुलुर मुवाफोरखौ फोरमायनो बाहायनाय जायो जेरै थोबसे बल थोबनै फिथोब बायदि बायदि दर जायगा गामि हादर एबा फोथार फोरमायनायाव बाहायनाय जायो गथा मुवा फोरमायनायावबो बाहायनाय जायो जेरै दरनै गामि हादर दरथाम फोथार दरथाम बेदर दरसे बायदि बायदि दो गोलावखौ थांखिनानै बुंनायाव बाहायो जेरै लामा दोंसे खानाय दोंसे दुरुं दोंथाम बोन्दों दोंबा बायदि बायदि दाय मैगं जिगाब आरिखौ फोरमायनायाव बाहायनाय नुनो मोनो जेरै मैगं दायसे जिगाब दायनैसो बायदि बायदि दख्ला महरा गुवार नाथाय बिबाङा एसेल' फोरमायनायाव बेखौ बाहायनायाव नुनो मोनो जेरै जोमै दख्लाबसे हा दख्लाबसे बायदि बायदि
दा जायखिजाया माला एबा फिथाइनि लारियै थानाय एबा जयै थानाय एबा खाथुमनाय दिन्थिनो बे दाजाबदाखौ बाहायनाय जायो, जेरै माला दांसे, थालिर दांनै, माइ बिदां दांथाम बायदि बायदि। दामोल ज' फोरमायनो बे दाजाबदाखौ बाहायनाय जायो, जेरै दामोलसे अन्थाइ, दामोलनै जाबोर, दाखोर दामोल बायदि बायदि। फालो जुनारनि बिबांखौ फोरमायनायाव ओंथियाव बे दाजाबदाखौ बाहायनाय जायो, जेरै दाउ फालोसे, मोसौ फालोनै बायदि बायदि। जाब गोलाव गुवार गोनां बेसाद एबा मुथा खानाय लावदें बेसाद जाबनानै दोननाय फोरमायनो बे दाजाबदाखौ बाहायनाय नुनो मोनो, जेरै बिजाब जाबसे, लेखा जाबनै, फारला जाबथाम, माइ जाबबा बायदि बायदि। हालि एबा जुनारनि जरा दिन्थिनो बाहायनाय जायो, जेरै मोसौ हालिसे, मैसो हालिनै बायदि बायदि। गोजौआव होनाय सोदोबफोरनि अनगायैबो बर' रावाव मोदै, खान्थि, बुंगि, खेबज्रिद, गावगा, खुंगा, गायगा, नुजागा, थार, उजिगा बेफोरबायदि गोबां दिन्थिग्रा दाजाबदा बाहायनाय नुनो मोनो। जायखिजाया मानो बेफोर उफेरा सोदोबनि गुबै हाबाया जादों गुबुन गुबुन मुवा बेसाद आरो जिब जुनारखौ थारै थांखिनानै फोरमायनाय। साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि बे चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे आंनि भिडिअआवहाय माखासे लिरगिरिफोरनि भिडिअसखौ आपल'ड खालामखानाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअसआव थांनानै नायहैनो हागोन आरो जुदि नायहैयाखैब्ला आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होनाय जागोन, नोंथांमोना नायनो हागोन। गोजोन्थों।